Hey guys, welcome to back my YouTube channel. दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। टुडे बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो। जों दा माबायाव थांनो नागिरदों आरो एसे बेरायनो बाजाराव ओंखारलांसै आरो मैगंफोरबो लाबोनोसै। संसार जानायनि खोथा थाबाय नालाय दा मैगं थाइगंथ' लाबोखानांसिगोन। मैगंबो लाबोनोसै एसे बेरायनोसैबो। बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना जों थांबाय थानोसै। नै खोमसिथार जाबाय होमबाबो थांसै दाथ' थाबनो मोनाखायो थांबाय थानोसै बिदिब्ला गोजौ गाखोलाय ओंखारलाय बासोयो आंखौ नै केएफसीआव हाबनोसै जोंहा गोदान फैदों आरो ना इयाव हाबसै गोदान खेवदों आरो ना एबार फार्स्ट टाइम हाबदों मानसियानो गैया माथो एखेजों दंबावो आरो केएफसी गोदान आरो इयो ओइ खोनाखै दंबावो नाइन नंबर दो हाँ 4 piece खोना ला आं हारसिंसो जागोन ना ओमफ्राय मा दङ कफि दंना गैया नै जानो थाखाय नेबाय दङ 10 मिनिट नांगोन होनदों आरो ना बेसे गोबावजों सफैयो मिथिया एबारसो फार्स्ट टाइम आरो गोदानसो खेवखानाय इयो सप्तासे जाबाय खोमा ना सप्तानै जाबाय आरो जोंनि खाथियावनो बेखायनो फैबाय जानो दिनै बारा मानसि जायाखै खिन्थु बेलेगाव बिराद मानसि नुहुरोना बाहेरनिफ्राय दिनै इमान मानसि जायाखै आरो दंसाबो आरो मानसि सानैजोंल' फैदो जोंना नै सफैबाय नै जोंहा जानोसै केएफसी आसार दं आसार होलायलाय मारै जायो आसारा
मानसिफ्रालाय बोरै जानो हायोथाय आं जानोनो हायासै नै जेने तेने बे फेन्दा मोनसेबो जाबाय ओमफ्राय नै जानो हाला आङो लाइन थांबाय नै क'का कला खोमसिथार नुदों माथो इमान गोथाव मोनाखै आं जानो थाखाय जेने तेने फेन्दा मोनसेबो जाबाय आं दसेनो नै मानसि जासोबाय जों फैबा मानसियानो गैयामोन बारा थांनोसै मानसि जासोबाय बे गथ'फ्रा फैसा बिसैहाय जाखांबाय थांनोसै दा मानसिफोर जागासिनो ओइ नै यो US पिज्जा आरो यो लाइन थांबाय फैबाय फै बे बोरायनि खाथियाव थाना फट' साफाय जानोसै आङो नै माबा लांनि फिल्टारनि केन्डेल ना मा होनो सिङाव थानाया बेखौ टाबफोरा जि मोजां मोजां दङ खनसे सोंनायाव गैया होननायालाय इयो अ जोंहा खुरैनि माबा लानो होननाया माइलाय जोंहा बैयो साराय फिसानि खोबग्रा लानो होननाया नागिरो अबाव नायलाय बेयाव गासिबो मन्दिरनि माबा गोजा मोनसेल'सो नांगौ भालासो नी गया बेसेलाय बोराय नुथारबाय माथो ओइलाय नै अर्डार खालामनो होनाया ओइ नै बाकसा नायनानै बायनाय जायाना पुतुलाफोर पुतुला सनानि नामा इलाय गाग्रिफ्रालाय ओइलाय सनानि ओइलाय जुदु सनानि जुदु इयो मोजां आखो इदिया मोनामोहाय इयो माबोरैबा ना इयो मासे गिदिरनि इयो हरगोसा जोंहा इदि लानांगौमोनहाय इदि फिसाथार माथो गोजां बोथोरसो बारग'लाय लांगोन थाब लायाबा अब कभार नुदों होनदोंमोन आंलाय नुवाखै माथो प्लास्टिक वाटो की बेया नहीं तो कम ना जोंहा साराय फिसा बायदोंमोन आरो ना धाक'नि मोनफैयाखै ओंखायनो नैबेखौ लाबाय खोबनो थाखाय बे मोननैखौ लाबाय आरो नै ना सफैबाय जोंहा दासो दे मामार क्यों कोई आयो मासे के सलारी बकिले बेसिका 1000 बाराले हां लाइट को खबर बिसां इनिखौ दे लाइट को अन खालामदो सिंनिखौ 180 हा खोमसि जाबाय मामार
सोबखाबाय बेयावनो दोनथ'नोसै बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय गाइस